bubagar tongnai bono slabna ningke ang hardwork ma khainai bui salo 1 ঘন্টা pore mani bisingo ang 3 ঘন্টা 2 ঘন্টা pan ma pore nai hai sei oma hai chini je tabok phainai rok TIPRA MOTHAO na hamjagoi bubagrani loge tei chini oro joto chini leaders rokni loge o phainai rok no ang koyani obon muchugo nirok tabok phaika जों most welcome bubagra welcome khaika जों welcome khai tobe kindro hard work ma khainai khaika hangke no tawan so dije u ani anse sekang class khai tongnai bobai baksan ang pora mannai amole tawan so de haisi जों tabok je cholai tongmani ajagao adjust khainani dol by adjust khayani bangai TIPRA MOTHAO bo somoi nangnai mane aige chini TIPRA MOTHAO tongnai bo somoi nanai tabok ketal जों mai phainai bo সময় মানানাই সময় নাঙ্গো হাইছি সময় না থাকেন जों আস্তে আস্তে খাই মেনেজিংনি থাंनाय আফরंगेनो চিনি কোনো কেওস ফায়াंनाय हायनि बाङै आं कयानि मुचुङो चिनि TIPRA MOTHAO हामजागै फायनाय रक नरबो ता मुचुं दि जे ताबक जे एक्जिस्टिं तंमानि आमरक जे मानमानि सुजुग सुबिदा जे उंलाय तंमानि आबो जतो किछु आस्ते के जों एडजास्ट खालायलायना नांनाय ते am haikena जों बस्तांगो थांलायनाय ते चिनि आगे TIPRA MOTHAO आगे वो तंनाय रक बहायनो बुबाग्रा डाइरेक्टली इंस्ट्रक्शन जो तनो इंस्ट्रक्शन रवो आदि नो बो आरनि नखर थांप्रबो आनो डाइरेक्टली साइक्लांगो जे अ फाइनाय रकनो तै दुलै काहाम के चाबै तंग दि हने अब आनि सिमी रेसपन्सिबिलिटी आ जतनि रेसपन्सिबिलिटी तबेखे जों बरक बाय मिलेवै केबनो ani problem borok faisi desi u primary ni simisi problem fai primary block hoite gesi problem fai u para kaisa ni simisi problem fai beshirbag problem fai u leader rok ba agen simi sini jak hayeng jak boroni jaga tonguta de जों गदाल फाइनाय चिनि TIPRA MOTHAO no hamjagoi जों bai tabo गदाल फाइनाय rok ni keno সময় नांनाय TIPRA MOTHAO जों आगे तंनाय बाहायनो बरनो सिनिवानि observation no tongani abo jora nang ani bangai जों आगे गताल गसाम जों आबो एडजास्ट खायनानै किसा जरा मानानाय जरा नांनाय आबो समयनो जों जतो किछु ठीक खालायनाय हायनि बाङै जतनि थानेवनो कयमं चिनि TIPRA MOTHAO नि ताबो जों 2023 चिनि बुबाग्रानि इमां तै चिनि इमांनो जों सक्सेस खायनि थांखांके जों जतनो मिलेवै प्राइमारी कमिटी खावै बुथ कमिटी खावै ब्लॉक कमिटी वो जे खाजाक तंगमानि जतनो एक्टिव रूल माना लायनाय रेस्ट नो ग्रेटर TIPRA लैंड और चिनि वन लास्ट फाइट 2023 जों सक्सेस खालायनाय बुबाग्रा जों नो ग्रेटर TIPRA लैंड जों जतन थानिवा कयमं बुबाग्रा आयग्लक थं TIPRA MOTHAO आयग्लक थं TWF आयग्लक थं YTF ते जों दातिनि ग्रेटर TIPRA लैंड मान सेंट्रल song के मुई कुमुन संजाना खक्ताय जाना सिफायो किन्तु संसंनाय साबोबा संसंनायखाय नों हाय आं हाय बरक प्राइमारी नि बरकनि फसल न खलैसाव सेंट्रल सं तबेखाय आ खलैसालायनानि थांतानि हिंके जों पालखाय खलैसालायनानि जे जागा थांना हिंकाखाय जों प्राइमारी न जों काहामखाय बनो जों नायथखलायो काहामखाय सोलोंमानि बिसिंखै डिसिप्लिननि बिसिंखै जों आगगलाय माथानाय तै कैसा संगठननि जतनि स्लाय नांकुकमानि हिंका डिसिप्लिन जे जागाव लुखुंनो हयतनो जों नासिगैनायदि डिसिप्लिन जे बरकनि परिबार दङ अ परिबारनि नायथखमानि हामसामानि जों सामानि अन्य रकम जोंनि जों संगठनावबो जोंनि डिसिप्लिन मेंटेन खायगाखाय जों निश्चय जोंनि संगठननि जों गाहाम नाहार मुंमानाय जों दिनै नुगौ प्रत्येकटा सभाव आं दिनै एकटा सभा एटेन्ड खाया आनो हयतोबा जोंनि 12 टाकार जलानि बरर खूब कम नुगौ जेहेतु आं पाराबो तंनिया जम्पु जला गुरदेलानि पारा आं आरो तंखाया आं आगर तलाबो दङ आंनि सेराय परिमानि बागै जे समय सुजुग मान आं पाराबो फाय एटेन्ड खायो तो बेखा आं आगर तला तंखानो आंनि बरकनो आं हामसाकमा बागै जथेस्ट आं जेमान साइथबो दं दा आं अबो सानानि मुसुंगौ जों दिनै नुगौ प्रत्येकटा सभा प्रत्येकटा प्रोग्राम प्रत्येकटा अंकआव जों नुगौ डिसिप्लिन मेंटेन खायजाया दिनै मीडिया किसावै दङ आं कबंना मुसुंगौ सारा त्रिपुरा राज्यनि बररंना आं साना मुसुंगौ डिसिप्लिन मास्ट बी दरकार जों डिसिप्लिन करि हिंगाखाय जों कोनो दिनो कोनो खायमिया नों दिनै कायसा बरनो रेसपेक्ट गैया प्राइमारी कमिटिव दिनै नन
खामानि बिसिंतै नन कायसा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट दिखा प्राइमारिनि सेक्रेटारि दिखा केसियार दिखा हमाबाय आं प्राइमारिनि सेक्रेटारि बिले आं प्राइमारिनि प्रेसिडेन्ट बिले आं तिनि बबाय बाक्सानो सलिनानै आबया स्कुल कायसाव बर्तिं थाखाय क्लास दङ स्टेप स्टेप LKG नार्सारि आबन परे KG 1 KG 2 क्लास 1 2 परि मा थांले sei to durum no party no bosung maintain ma khanya ano primary ni president dikhai angki central ni president by baksa asukna ni ani juggo diba class 1 ni se ang class monitor class 5 ni class monitor yable kaje abo rong no sung follow ma khanya जों discipline no jotodin maintain khaya kai chini সংগঠন পুরুগনা ni hainuk jago naithogya bisri sobaw mosanyango ang bo borong no sekang asuk thairina nang ang bo borong no sekang kok sarina nang ang bo borong no sekang borom dina nang aborok boron hoite जों सुरंगि फायनाय sei प्राइमारि नि होइते प्राइमारि संबाय साबो गदालिनाय ब्लक संबाय साबो गदालिनाय डिस्ट्रिक्ट संबाय साबो गदालिनाय सेन्ट्रल सं तिनि चिनि ताबुक 12 टाकार जला आं तंग जम्पुइ जला ब्लक नि आन्डार आनि ब्लक नि बररक तिनि सेन्ट्रल लो जुगाजुग खायनानि बाग जे कुनु प्रोग्राम अर्गानाइज खायनानि थांतानि हिसाबै सेन्ट्रल लो साबो मेम्बार दं सेन्ट्रल लो साबो एक्जिक्युटिभ बडि व दं अबनो खुसमा खायग्रानाय सेंट्रल नि बरक बायके ब्लक नि बरक ना आं ब्लक कायसा बाय जखनते खायना आं ब्लक बाय ब्लक नि प्रेसिडेन्ट आं जुगाजुग मांगनाय सेंट्रल नो कारिबो ब्लक थिबो थांमाया ब्लक नो कारिबो सेंट्रल थांमाया आबोनि बागै